थैथां जाथिनि थाखाय मावनो होननानै थांखानाय आफादाव जे आरोबाव हाबा लानाय दं आं बेखौबो मिथियामोन हाबा लानो मोनो बेखौबो मिथियामोन आरोखि ओमफ्राय उनावसो मिथिबाय लोगोफ्रा सोंबाय नों बेसेबां बोसोर होखो आंनाथ' 24 जागोन होनना 24 होबाय आंनो है होमबालाय जाबायलै मानो होनना माने आफादाव नोङो 5 बोसोर मावथारखानांगोन बेनिफ्राय नोंनि बैसोआ टटेल 28 इयार्स जानांगोन होमबासो नों हाबा लानो मोनो बे खोथाखौ बुंबाय आरोखि रोजे नोंनि फंसे बिबुंथि जाखांफैयो रोमै रोमै आंखौ बुंनाय बै रैसुमै रावा खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएलआव फैसिगोन होननानै खौरां मोननाय बेखौबो दासिमबो कनफार्म जाथ'वाखै आंबो खोनादोंसो खिन्थु कनफार्म नङा बेनिखायनो जेबो कमेन्ट होथ'लियाबो सावबादाव जालायलायो आरोखि माब्ला सफैगोन माब्ला फैगोन गिल्टिनि समावबो गावनि गेजेरावनो जोबनाय समाव दावराव दावसि जादों आरो एनडिएफबिनि जि मोनसे स्ट्रागल जि मोनसे पिस एकर्ड जाबाय बेवहाय दिनै दुलाराय बर' फरायसायाबो हाबफैबाय फैबाय बे सावरायनायावबो जोंनो सोमावसारग्रा स्टेक हल्डार्सफ्रा एसेबां खुनु मोनसे पइन्टआव बिथांमोना खौसे नङामोन आरो बे खौसे नङैनि गोबां खारन दङ बेनि थाखायनो दिनै सोरबा आइबिया बर'फ्रा खावनै खावथाम जानानै फैयो बिनिफ्राय बै सोलोगोरा सोरबा आइबि बा सोरबा दिनै पलिटिशियान दिनै जायफोर सुद पलिटिशियान बिसोरो गावसोरनि जिथुनाखि थांखि बेखौ बिथांमोना बेवहाय इमप्लिमेन्ट खालामो दा दिनै बै पलिसिखौ सोनानै दोननायाव जोंनि जाथिया सेरखाय बेरखाय जायो बिनिफ्राय गादब जानानै नासय जानानै बिदिनो ब्लेकमेल खालामनायनि उनाव बेनो जाथोंसै होननानै दिनै सुक्ति होनानै फैदों बे आफादाव थांनायनि उनावहाय माब्लाबाफोर न'आव फैफिनदोंमोन ना न'आव खेबसे फैदों बियो बे खेबसे फैनानै आरो फैयाखै माबे सनाव फैदोंमोन बियो बे सनखौ बावबाय 2 बोसोरसो थाना फैदों 1999 बा बे माबायाव फैदों आरो 2001 फोराव फैदों बिदाय होदो नों बिमा जोनोमगिरि बिदाय होदो नों बिमा जोनोमगिरि दिनैनिफ्राय ओंखारलांदिनि आं जानानै जांख्रिथायारि थांखो बेखौबो मिथिया जों बेखौ मिथिला जायखिजाया थांनायखौल' मिथिगौ ओमफ्राय बे थांनायनि उनावहाय न'आव खनबेसेसो फैदोंमोन खेबसे फैदों खेबसे बेनि उनावथ' फैयाखै मानसिया फैयाखै ओमफ्राय दा बेनि गोमानायनि उनाव बे एनडिएफबि आफादनिफ्राय दिनैथ' एनडिएफबि आफाद गैला थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथा जालांनायनि उनावहाय एनडिएफबि आफादा बायबाय बेनि उनावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि जाय दिनै एनडिएफबिनि दुखु सुखु बयनिबो न'खर बा मुंख्लं न'खर बे बेलायावहाय नायबिजिरबाय थादों सोरबाफोर दैदेनगिरिया दासिम फैबाय नामा नोंसिनि न'खराव फैयाखै दासिम फैयाखै एनडिएफबि आफादाव थानानै दिनै मुंख्लंखौनो साननानै लाबाय जिथु गोलाव बोसोर दासिमबो न'आव नुजाफैयाखिसै बे समसिमाव मालाबाफोर बे पुलिसनिफ्राय भेरिफिकेसन जाफेरदों नामा फैगासिनो आंथ' बिराद मोनसे गरिब न'खरनि मानसिमोन आंनि हिस्ट्रिखौ खोनायोब्ला आंना फिसाफ्रा नंखायसो सानो माने जों बिराद खस्थ'जों फरायबोनाय बे समनि जोंनि बिमा बिफाया बुङोमोन फरायनानै मोनजाया मोसौ गुमै हालेवै बेबायदि रोखोमनि बुङोमोन आंनि स्टुडेन्ट लाइफआव आं बांसिन खस्थ' मोनदों साथाबो मोनामोन आं स्कुलाव थांनो बे मोनसे अमाबो जायो थास' दङ ना बेखौसो मानाकुसु ना मा होनो बेखौसो लालायनानै थाङोमोन आरोखि आं स्कुलाव गोबां खस्थ'जों आं फरायबोदों मेट्रिकखौबो आङो खुनुरोखोम माने थार्डआवसो पास खालामदों बेबो बै समनि मार्क्सफ्रा 45 लानांगौमोन नालाय आं टटेल 310 मोनदोंमोन आं टटेल मार्क्सआव फरायनानै आं बिदिनो खस्थ' मस्थ'ब्लाबो आं कलेजाव हाबबाय फरायबाय बे समाव जों थाइसे थाखाबो मोननो बिराद गोब्राबमोन आथोना सारेनाल'मोन जोंना बे स्कुलाव थांगोन होनना बुंब्ला गारि भाराफ्रा बेबायदिजों थाबाय बेनिफ्राय आं फरायबाय थाफुनाय समावनो एनडिएफबिनि 7 जनसो बै समनि माने केडार्सफ्रा थांनानै आंखौ लायदों बिसोर ओरैबायदि लायदों आंखौ लामा दोनलांनांगौ होननानै ससे लानानै फैबाय ओमफ्राय लाना फैना बिसोर ओरैनो लाथायना थांनानै नोङो थांनो मोनला नोङो ट्रेनिं लानांसिगौ बर' जाथिनि थाखाय बेबायदि खालामनांसिगौ होननानै बिसोरो आंखौ लाखिनानै दोनहैबाय आरोखि ओमफ्राय आंनाबो फादारा नागिरखोमादोंमोननो नागिरलाबो मोनाखिसै सोंहैदोंमोन ओमफ्राय बिसोरखौ थगायना हरनानै बेखौ मोनाखिसै ओमफ्राय आंखौ लाबोनानै डाइरेक्ट 1 माससोनि उनाव भुटानाव बोखोबाय जोंखौ भुटानावनो ट्रेनिं होदों जों भुटानाव बे समाव गैयालाबो 350 जनसो जागौमोन जोंनि बेटसआव दा बेयाव जोङो नुबाय मालाबा गाबखांदोंमोनबो बिराद खस्थ' मोनबाय नालाय थानाय जानाय गासैबो ट्रेनिंआवथ' बिराद खस्थ' दङ आर्मिजों समान बेफोरखौ लानानै ओमफ्राय बे समावनो आफादनि रुल्सफ्रा बिराद गोरामोन
डेन्जारमोन नों जुदि आफादनि एसे गाज्रिफोर मावोब्लानो नोंनि जिबननि थाखाय गिनांगौ दंमोन आरोखि बेबायदिनो जेखि जादोला जोङो मोजाङैनो मावबाय थाबाय ट्रेनिं लाबाय बिनि उनफ्राव जोङो जाथिनि थाखाय जि मावनो होननानै थैथां समायखिरा लानाय आं खिन्थु मोनसे खोथाखौ बुंनो सानो आं आफादाव थांनाय माने थैथां जाथिनि थाखाय मावनो होननानै थांखानाय आफादाव जे आरोबाव हाबा लानाय दं आं बेखौबो मिथियामोन हाबा लानो मोनो बेखौबो मिथियामोन आरोखि ओमफ्राय उनावसो मिथिबाय लोगोफ्रा सोंबाय नों बेसेबां बोसोर होखो आंनाथ' 24 जागोन होनना 24 होबाय आंना होमबालाय जाबायलै मानो होनना माने आफादाव नोङो 5 बोसोर मावथारखानांगोन बेनिफ्राय नोंनि बैसोआ टटेल 28 इयार्स जानांगोन होमबासो नों हाबा लानो मोनो बे खोथाखौ बुंबाय आरोखि बिदिसो नामा होनना आंथ' हाबा लानाय मानाय बेफोरथ' जेबो गैया जोंनाव जों जाथिनि थाखाय नांनांगौ थाबाय बेबायदिनो बे ट्रेनिं समावनो आङो सेक्सन कामान्डार होजेनखादों गावनि गथ'फोरखौ नायनो थाखाय लोगोफोरखौ नायनो थाखाय माने सेक्सन कामान्डार होजेनबोबाय बेबायदि थाबाय जों भुटानाव गोबां आफादनि जे रुल फरमेसनफोरखौ जों मानिबोदों ओरैबायदि मोजांमोन जोंनि समाव एकदम जायानो डिसिप्लिनखौ मानियो बिनि थाखाय डिसिप्लिनाबो गोरा नङा जाया मानिनो हाया बिनि थाखाय बे बिराद गोरा लहाफोर बायदि गोरा जायो जोङो लिडारफोरखौ लिडार हिसाबैनो जों मानिबोदों जायनि थाखाय सिगाङाव जोंना नाब्ला दैमारि सारनि जि दैदेननाय संगठना बिराद स्ट्रिक्टखामोन बे समावनो जोंना मिलिटारि सेक्रेटारिखाबो दानि थिरेन बर' सारा जों बिसिनि खाथियाव थांनांगौब्ला जोंहा एकदम मोदोम मावलायो आरो जोंना काउन्सिलनि लिडारफोर दं बिराद मोजां जों बिसोरखौ एकदम 50-60 जन मानसि जों बेङो बिसोरखौ जों बिराद सनमान होयो जोंखौबो बिसोरो उन्दै केडार्स हिसाबै सनमान होयो बेबायदि सोलिनायाव आफादखौ सारा बुहुमावनो फ्राय गियोमोन आरो जोंनि मावनाय दांनायफ्राबो डेन्जारमोन बेनिखायनो आं गेजेर गेजेर बुंबोदोंमोन जोंनि मिटिंफ्राव सिजफायारनि उनाव आरोखि हाब दाबायदियाव जोंनि गथ'फ्रा गोदोनि बायदि डिसिप्लिनजों मानिलायोबा 100 जनाव साबा थागोन ना थायाथाय होननानै बुङोमोन आं माने बेखौथ' रायजो राजायाबो मिथिगौ जोंनि एनडिबिनि बा बिएसएफनि गोदोनिफ्राय मावबोनाय जि डिसिप्लिनफोर बेखौ बयबो मिथियो आरोखि दा आं ओरैबायदियाव हाबनायबो जादों माने जोंनि बर' जाथिया सोबख'नाय नासयनाय गादब जानाय हिंसा खालामनायनिफ्राय उदां नङामोन आरो बरन्स जोङो सिगाङाव बाक्सायाव बेथ' नलबारिमोन गोदोथ' कामरुपमोन दा बे समफ्रावबो जोङो नुबोदों जोंनि सिगांनि मानसिफोरखौ बा जोंनि लाइफआवबो जों मोन्दों कलेजाव थाङोब्ला स्कुलाव थाङोब्ला बाय फर्स नोंथाङा सारि गाननांगोन एसामिस रायलायनांगोन एसामिस मिडियाम फरायनांगोन बेबायदिखौ जों मोनबोनो हादों आरो ओरैबायदिबो जोङो मोनबोदों सोरबा जुदि एसामिस मानसिनि न'आव हाजिरा खामला मावनो थाङोब्ला ओंखामखौ जोङो न'आव मोनजायामोन सिथ्लायाव जाहैयोमोन लायाव जाहैयोमोन जाखांनानै जेब्ला जाखांहां जायो गोबोरखि थसे गोथां लाबोनानै ओरै सल्टप गारफैलायना होनानै दायो लिरनानै थांदे होननानै बुङो आरोखि खारन जों ट्राइबेल मानसि नालाय सुवा नांबाय बेबायदिसिमबो जों जाहैदों लासै लासै बर'नि टाइटेलफ्रा बावनो गोमालांदोंमोनबो जेरै दुर्गा दास बर' रेखा रानि दास बर' बेबायदिया जोंना लासै लासै गोमोरलांनाय लामायाव फैबाय थादोंमोन दा जोङो राव हारिमु हिसाबै थागोन होननानै सानोब्ला बे क'क्राझारावल' थागौमोन नामा आं बेबायदिखौ नुनो मोनदों आरोखि दा बिनि उनावनो जेब्ला एनडिबिआ बिएसएफ महरै नोंथांनि न'आ तामुलपुरनि बबेबा गामियाव औ बे दहाय बुंनाया गरमसिं होननायाव नोंथांनि गामियाव आंनि जोनोम जायगा आरो बेयो गिबि समाव कामरुप उन समाव नलबारि आरो दा बाक्सा आरो बै समाव बे गामिया बे हालामा माने असमियाफोरनि डमिनेसनाव सोलियोमोन दा आंनि आइया दाबो मेख्ला गानो जेखौ दखना माने 2 मनिया बस्थाफोर बायदि ओरै सुथेजोबनाया गलगला बेखौ गानो आंनि बाबाया दाबो धुतिसो गानो आंनि बाबाया बर'खौनो बारा रोंस्लाबावा के मामा भात खालि ना होननायावबो बिराद हाखु दाखु थांगोन आरो दा बर' रावफोरखौ फ्राय जोंनि मानसिफ्रा गोमालांबायमोन रायलायनायनिफ्राय लानानै संनाय खुरनाय गासैबो केरेक्टारफ्रा फ्राय गुबुननिसो जों जालांबाय थाबायमोन धोरोमाबो लासै लासै सोलायलांबायमोन बर' धोरोमाव गैलामोन बेफोरबायदिया जोंनिजों बांसिन जाबायमोन आरोखि दा लाखि जोङो जे बर'आ जे बर' सिकिउरिटि फर्स हिसाबै बिएसएफ हिसाबै जोनोम होनायनि उननिफ्रायसो बर'आ लासै लासै बे सुबिदाखौ मोननो हादों ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथाङा एनडिबिआव थांबाय एनडिबिनि नोंथाङा माने सेक्सनेल कामान्डारबो जाबाय बेनि उनावहाय हाबा हुखाफोर जेनेबा माने अपारेसन जादोंमोन भुटानाव नोंथाङा भुटानाव दंमोन आচ্ছা भुटानावहाय नोंथांनि एक्सपिरियेन्स जेब्ला बे खालि एटाकआ जानोसै बे खालि मोनसे निउस नायदों आं जोंथ' बे समाव मबाइल थबाइल गैखाया रेडिअ गंसे दंमोन बेयो 8:55 मोनसे रादाब फैयो एसामिस निउस बे जोबनानै 9टा जादों 5 मिनिटल' होखायो नालाय बेनिफ्राय आंनो एक्सुवेलि सिमाङावबो मोनसे खोन्थाखादों नोंसिनि केम्पआ दिनै एटाक जागोन होननानै ओमफ्राय आं बावनो एसे एलार्टआव थाखादों ओमफ्राय जों ओरैबायदि दोनोमोन सिरियाल ओरै दावदैफोरबो दोनोमोन आरोखि
बेनिफ्राय जों केम्पजों जगाजग लादोंमोन बिदि जानो हासिगौ सार जोंनि केम्पआ दिनै एटाक जानो हासिगौ बे खोथाफोरखौ बुंबाय सिमां नुनायानो फोलिनाय बायदि आरोखि बेखौ डाइरेक्ट आङो होमब्ला जों केम्पआवबो बुंहरबाय एसे एलार्टआव थादो होनबाय जै 9टा जादोंबो बेरजेनखाबाय ग्रुमनो जै बेरदों जोंबो गोदाव सोराव बेफ्रुला बेफ्रुलि खालि लान्सारल' गावखादों ओरैबायदि गावदों मथा मथि गोमखावजोबनायनि आरोखि बेनिफ्राय बेसेबांबा गोजौ हाजोजों आं खारदों गोजौनिखौ गोसोखांनानै आरोखि भगबानाव आं गावखौ गथायनानै जेब्ला खाथिंलांबाय थादों थाङै थांनानै आं सानदों आर्मि पुलिसा दैबारिजों फैयो जेरै प्लेन बेजों फैगोन बेनिखायनो बबेया जौसिन हाजो बावसो गाखोनांगौ नांगौला बाव बांसिन टाइम लाथों बे हाजोआव गाखोनानै आं जेब्ला थांबाय थादों 7 जन मानसि जोङो सेंग्राफोर गोजा जोंना बांखाराव थानाया सिलायबो लायाखिसै जेबो लायाखिसै खारदों आंना सिलाया एसे गंनै गंथाम जादोंमोन बे समाव बेनिफ्राय आङो गंसेखौ बे हाजोआवनो जोख्लायना गारबोदों जेखौ एलएमजि होननानै बुङो बे सिलायखौ बेथ' बिराद गिलिर नालाय 20 केजिनिबो बारा जायो गुलि थुलि दंमोन बेखौ गारना फैनाय जादों आरो बबेयाव थाबोखो आं नागिरनोबो रोंनाय नंला जाहक जों फैबाय थाबाय 7 जना फैनानै ओरैबायदि ओंखाम उखैनानै मेंग्लिबाय जों थैहां जाबाय हरसे उन्दुबाय लोगो गोजां बोथोर डिसेम्बर दान हाजोआवथ' बा गुसुआ ओरैबायदि गुसुखा बेनिफ्राय आंहा बेगाव रेडि जोब खारन सिमाङाव मोनखानाय नालाय एसे सि जोमबो आं बोनना लादों माइरंबो एसे बोनना लादों लाजोबनानै आं जेब्ला लोगोफ्रा उन्दुजोबदों आंहाबो एसे अयनाय बायदि जादों गांसेल' सिमोन बे सिखौ आं हारसिं जोमदों आरोखि ओमफ्राय आङो बुंबायबो आं गावनि भगबानावबो आं बिबाय हाब प्रभु नोङो आंनो गाबोननि दिनाव जेरैखि जाया सासे सिखारि लोगो मोनहोनांगौ जायनि मोदोमाव माइरं दङ अर दङ बेबायदि नङाबा उखैनायजों जों थैनोसै बिदि बिनानै जेब्ला फैयो आं एटाक खालामजानाय मोनसे डिफेन्सबावमोन बियो गोदोनि बेयावबो आर्मिजों गावख्रुबजादों जों खनसे बेयावबो आं डिफेन्स कामान्डारखामोन आंनि 2 लोगो थैदों बरपेटानि बिसोरो ओमफ्राय आर्मिया गावजों गाव बेसेबां थैदों हिसाब गैया खिन्थु जोंनि गथ'आबा 2 थैदों आरो माने बम डेन्जार लान्सारल' गावनाय जादोंमोन नालाय बे समाव बे केम्पखौनो मोनफैबाय आं मोनहां जाब्ला जोंनि दानि सिला सारा बेजों लोगोसे बिजनि सासे लोगो आगोमा दंमोन बेखौ लोगो मोननो हादों आं बियो ओरैबायदि एलार्टआव फैदों बिसिना गंसेल' खेंखाय गंसेल'मोन ओमफ्राय आं मुसुरना होनायाव बे बागदावनानै आंखौ ओरै नायहरबाय ओइ सारांसोलै होनलांबाय थांबाय ओमफ्राय जोङो आंखौ लोगो सोंदों नोंनाव अर दङ नामा होनना आंनाव लाइटार दं ओमफ्राय बिसिनाव केटलि दं गिदिर साहा फुदुंग्रा आंनिनोमोन बे डिफेन्सनिनोमोन ओमफ्राय बेखौ लाबोनानै जों जमानो मोनसे जायगायाव ओंखामबो संना जानाय जादों आरो ओंखाम संना जाखांनानै जों आरोबाव फैबावबाय ओमफ्राय आरोबाव जोङो मोनसे जायगायाव संबावना जाबाय बिनिफ्राय हराव एसे मोनाब्ला जों मोनसे मोसौ खुथियाव नेपालनि जायगायाव थाबाय सोंबाय जों आर्मि फैदोंमोन नामा ना दहायसो फैदोंमोन आं दा बेखौ गैया होननानै माबा हरबाय हिसाब थिसाब लाना थांबाय होमबा जों मा बेबस्था दं नोंसोर बैयाव थादो होननानै हाग्रायाव दोनबाय होमबा आं एसे गिनाय मोनदों ओमफ्राय जों हराव बेयावनो थाबाय ओमफ्राय बियो जोंनो एकदम बिराद मोजां लाफा ओंख्रिजों दाउ बेदरजों संनानै जाहोबाय हराव जानानै जों डिउटि थाबाय बावनो सोरांबाय आरो फुङावबो गाइखेरजों जोसा ओंखाम संनानै जाहोना हरबाय बेनिफ्राय भुटानाव नङा गाहायाव फैबाय जों ओंखारख्लायबोनानै आं बे समाव बे नेपालिनो 6000सो थाखा होबाय बिसोरा लायामोन ओमफ्राय जों आरो बिदिनिफ्राय एकदम थाबायसिन गामियाव हाबफैबाय गामि सेरनि हाग्रायाव थाखुमानानै गामिनिफ्रायनो बिदि लेंहरनानै जाबाय आंना गोसोआ हिनजावनिजों खारन हाबा खालामना गालां गोदान बोरै लोगो मोनहैनो हागोन बिदि गारनाबो बिनाबो फैनो हाया आरो लामायाबो डेन्जार जोब आर्मि गोजा बेबायदि अबस्था जाबाय बिनिफ्राय आङो सप्तासे बायदि थाद्रायाखै 2 ना 3 थादों 2 3 उनाव बिथाबथारबाय आं लिडारनाव सार आङो थांथारनोसै जों आं एसे खबर लायनि बुबाय आं माबानिफ्राय मैनागुरिनिफ्राय फैनानै ओरै थांना आंना हिन्जावा फाथाबारियावसो दोनखोमालांदों बावसो हाबा लाखोमादों नालाय बेयाव थांब्ला आंनि माने जि न'खराव दोनदों बे न'खर बिगोमाया आंखौ नुबाय माने आंना हिन्जावा थैबायनो होननानैसो मिन्थियो आरोखि गाबगासिनो बे समाव एकदम भुटानजों मोखां जानानै बेनिफ्राय आं फाथाबारि बाजार मोनहैबाय फाथाबारि बाजार मोननाय लोगो लोगो आंखौ लेंना लांबाय आरोखि हिन्जावनिसिम लांनानै आं हिन्जावखौ लोगो लाहैबाय हिन्जावा गाबबाय बिरादनो होमबानि समाव आर्मि ओमफ्राय आं दाथ' जेबो नंला उनाव हरसे थानानै खाथियावनो सारेन्डार जानाय मानायफोरखौ नुबाय बेखौ नुनानै आङो खारखोमाबोना आं मोनसे पलिसि सानखांबाय आं बबेबा एकदम गिथावथाव जायगायाव थाब्ला डेन्जारसो दं बेनिखायनो जि जायगाया मोखां हरै बे टुक्राझार बालाफारा होननाया बे जायगायाव एकदम लामा सेर कन्टिनिउ आर्मि पुलिस थांलाय फैलाय नालाय बेयावनो थाबाय आरो आं होमबाथ' सन्देह जानाय नंला नालाय बावनो आं एसे गोबावैनो थादों गैयालाबा आं 2 माससो थाबाय थानानै आंबो बे उन्दै गथ'खौ मोनजासिम हिन्जावजोंनो एसे थाफाबाय थानांबाय ओमफ्राय बे समाव मोनहांखासिमोन नालाय बाबुआ दा बेखौ मोननायाव आङो उनाव बिनिफ्राय आफादाव थांफिननाय जाबाय आरोखि ओरैनो थाबाय थादोंमोन ओमफ्राय होमब्लाबो जोङो आफादनि फुल दायथ'खौ लानानै खामानि मावबाय आं सिअ'बो जाबाय बिदिनो मालाबा आइबिआवबो थाबाय आइबि ब्रान्सनिबो बिनि
सिअ जाखांनायनि उनावबो जुडिशियेल सेक्रेटारिसिमबो बिदि जाहैबाय आरोखि बांलादेशआव थांबाय नोंथाङा बांलादेशआव थांबाय बांलादेशनि एक्सपिरियेन्स बांलादेशआवथ' बहुद गोलाव सल' दं आंहा बांलादेशआव थांबाय थांनानै एकदम बे समाव फुरा लिमिटेड जानायफ्रा मासाव अमा मासेल' मोनजायो बेजोंनो थानांगौ बाव आं लोगो मोनहैबाय साकमाफोर ओमफ्राय ओरैनो त्रिपुरिनि NLFD दङ एनिसियानफोर दं आल्फाफोर दंमोन आरो जोंनि थाबाय जों बेबायदि आंखौ डाइरेक्ट धाकाजों लांदों बे समावथ' जोङो गामियाव थानाय हिसाबै गियोमोन आर्मिखौ एसेबाबो आर्मि गेजेर गेजेर लांबाय आंखौ है बोरै जागोनलै होननानै सानबाय आं होमब्लाबो आंना कालाराबो मिलाया जोंनिजों उनाव सासेया बुंबाय नोङो त्रिपुरि नङाबा साकमा होननानै ला नोंना कालारा एसे साकमाजों मिलायो होनबाय थांबाय एकदम नाव गाखोनांगौनो 6 घन्टा होनबाय हाब 6 घन्टा इसिबां गुवारलै बे लाइना नङाबा गोलावसो आरोखि थांबाय आंखौ एकदम खाग्रासारि बागेरहाट चिटागाव लाजोबनानै थांबाय थांनानै जों हाग्रायाव थाहैबाय आरोखि थाहैनानै ओरैबायदि डिसिप्लिन बे समाव माने जोंनि नाब्ला सारानो दंखायोमोन नालाय थाखायाव ओरैबायदि स्ट्रिक्ट डिसिप्लिन खुनु मोनसे रायलायनायाव गाज्रि भाषा रायलायनो मोना जानाय लोंनायनिफ्राय लानानै थानाय उन्दुनायनिफ्राय लानानै बिराद डिसिप्लिन बे समावनो आं बाव थाहैब्ला आंखौ बिसोरो लास्टआव माने अपारेटर दोनबाय माने बे फन रायलायग्रा जिहेतु नोंथांमोना खोनायो खोमा बे आर्मि पुलिसनिफ्राय आल्फा डेल्टा ब्रेभो चार्ली टेंगो हटेल माइक होनलायनाय बेबायदिफोरजों जोङो कड लेंगुवेज बेनिफ्राय आङो क'क्राझार टु बरपेटा टु सनितपुर बेबायदि जोङो बाक्सा बिदि रायलायोमोन आरोखि बे माने मटर सेटजों बेबायदि रायलायना आंनो दायथ' होबाय ओमफ्राय कन्टिनिउ साराबो जोंजों खबर लालायफैयो माब्रै जाखो आसामाव बोरै जादों बर'लेण्डआव मारै जादों थैलायबाय नामा आमखा बेबायदि खबरफोरखौ आं कन्टिनिउ लानांगौ आरोखि जोंहा टाइम दङ फुंनि 5टायाव खनसे ओमफ्राय सानसुनि 1टायाव खनसे 4टायाव खनसे बेबायदि खालामो ओमफ्राय बेफोरखौ जों लिरख'नानै बे दहायनि कड लेंगुवेजजों बेखौ दिहुनबासो मा बुंदों मा बुङा मा खामानि होदों बेखौ नागिरना मोनो आरोखि बे फर्मुलाजों बांलादेशनिया माब्ला फैगोन आङो 2003आव फैदों 2003